Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैयो नै दायो जोङो सामु लायनो थांनो नागिरदों आरो एरख'खानायखौ लायनो नागिरदों आरोना सावदुर बिथायाव आरोना जोंनिफ्राय एसे गोजान जायो होमबाबो थांनानै लायनोसै दायो बेलासियावसो मोनखायो नालाय थांनोसै दायो लोगोफोर दे नायलांबाय थादो जोबजासिम उन्दुदोंमोन नोङो फैगोमानि एकदम मोनाबाय आरोना लोगोफोर मोनाब्लि जाथारबाय ओमफ्राय ओरैबायदि मोनसे गिलु बालु घटना जानायनिफ्राय बासिबाय जोङो दिनैनि दिनाव दा न'आव थांनानै खोन्थाहैसिगोन आरोना बिमायाथ' एकदम हांआनो दावखोजोबखादोंनो आंबो गिगायाखै दाबो र' दा न'आव थांबा खोन्थाहैसिगोन ओमफ्राय नै साम'खौ लाग्रोनोसै साम'आबो गेदेर गैया खोमा साम' एरख'नाय गैया ना मादै औ साम' जोङो 150 खरि फानदोंमोन ओमफ्राय नोंसानि फिसा फिसाखाय खमायाव हरनोसै 30 थाखा लांदो दे आगै दे बेसेयाव फवासेयाव 30 थाखा ओमफ्राय 150 खरिनो सेस हरजोबखाबाय जोङो ओमफ्राय बेसे जागोन दा जागोन होननानै जों दोनदोंमोन नै इ बेसे जागोन दा नै हो बेसेबां जागोन लुदुरगाले उनाव जादो दे मा होनो इखो एरख'आ मादै एरख'खांबाय अ इयाव गैला ए ओमफ्राय इखिनिल' ओंखारदोंना फानजोब्बाय फानजोब्बाय थोखाया ओमफ्राय न'आव जानो होननानै जोङो माने दाखालि नुलांदों ओंखायनोथ' मोनखागोन होनना फैदों आं ओंखायनोथ' इबो फैसा खालामदो मालायनि ओमफ्राय नोंसानोनो फिसा फिसाखाय दामखौ होनहरबाय दे 100 लादो 100 नङा दे इखिनियाव 100 नङा फवासेयाव 100 नङा 150 आइ दै थैबाय आं 600 किल' फानदो ए प्रभु बायदो सावदुर बिथा सक ये लोगोफोर बेसे 100 हेल' 110 थाखा ए सकआव थांबा मोनहैबा लोगो लोगो दे जाबाय दे मादै गोथाव जाहैनोसै दङानो होनखाबाय मा आंबो लोंगोनब्रा मा मुहानल' जासि नोंलाय होमबालाय गाबोन लाखि आरो हर आंनो फैसाखौ इलाय माथो मालपुवाया बेसे दे इखौ हर फुलरिखौ जानि नोङा लाल साहासो लोंगौमोन ना गाइखेर साहा लोंगोन नों महा दे होमबा गाइखेर साहा लाल साहाबो फुदुंगोन ना फुदुंलाया जायगायानो गैया दे जायगा गैयाबा फुदुंलायनाङा दे होमबा गाइखेर साहाखौनो फुदुंदो फट'आव थिखांना लाबाय नामा औ समायना ए नैयावनो दोनथ'नोसै खोमा नामा ना नोरसिं होदो ना गोथाव जादों ओंखायनोथ' नोरसिंथार जाजानोबा गाइखेर साहा दे फुलरिखौ लाबोबाव दे मा ससमाखौ लाथ'नो गलांगोन ना लाथिंजा महा दे 10 थाखानिनो गेस्रेम मोजांथार जादोंमोन जानो आंनोबो लाबावदोब्रा मा 10 थाखानि आंनोबो लाबावदोब्रा न'आव जानो मा होदों इयाव आरो मैदा ओमफ्राय सामब्राम नोरसिं बिलाइ गोबाव जाबाय दखाना ए मालाबा फैयो र' सावदुर बिथायाव जाफैनांगोन होमबा बारा होदे आंनिखौ माथे इसोरनिखौ खम होबाबो आंनिखौ बारा हो साम'खौनो लायनो थांखादोंमोन नालाय जोङो साम'खौ लाबोबाय मोनबोबाय बिराद गोजोननाय मोनबाय आरोना ओमफ्राय नै फुलरिया दंबावो दा जानोसै ओमफ्राय फेसवास गैयामोन आंहा नै फेसवास मोनसे लाबोबाय ओमफ्राय आरो सिरामाबो जोबना दंमोन सिरामबो मोनसे लाबोफाबाय ओमफ्राय भिडिअखौ बोरै नुखोथाय बांद्राय मोजां नुवाखै मोनाबायना लोगोफोर आं खोन्थानो नागिरनाया जाहैबाय दा गोसा रायलायबाबो खोनागोन ना मागोनथाय बाबाया खोनाबा रायजागोनसो आरो हासबेन्डआबो मिथियाखै मिथिबा दोखो रायजाखागोन आरोना माने ओरैबायदि जादों थांनायावनो आरोना घटनाया एसेयावनो रायलायदों आं भिडिअ लानायखौ बन्द' खालामदों आरोना नङाबा नोंथांमोना नुजोबगौमोन ओमफ्राय भिडिअ जे बन्द' खालामनाय दोनथ'दों बिनि उनाव माने लामाया एसे गाज्रिमोन नालाय ओमफ्राय जोंथ' पिलपिलाजोंसो थांदों नालाय ओमफ्राय माने 4 साखामोन आरोना बिसोरनिया ओमफ्राय जोंनाथ' पिलपिला नालाय ओमफ्राय जोंनि साइडजों थांगासिनो आरोना ओमफ्राय गेजेराव लामाया खलेबलेब दङ नालाय ओमफ्राय लासैहाय ओरै एरायनो नागिरबाय आरोना जोङो ओमफ्राय ओरैबायदि स्पिडाव फैदोंलै बे 4 साखाया
एसे अन्थाइ थादों आरोना जोंनि गारियाव नांनो माबा मोनसेबाबो जानायनि माबा थांगारबाय आरोना दिनैहाय जाथारसिगौमोन आरोना ओमफ्राय माबाबाय आरोना जेबो जायासै इसोरनि अननायाव इसोर दंमोनखायसो जों जेबो जायासै नङाबाथ' माने गारिया गुरा जाखागौमोन आरोना जोंनिया ओमफ्राय इखो ओंखारनायमोनबा आङो ओरैबायदि रायगौमोन बिराद स्पिडाव थांदों गारिया सारि साखाया रायखागौमोन आं इखो एसेबाबोथ' लाखिनो हायोना सारि साखा इमान स्पिडाव सलायनो गोनां मा नांगौबा 1 घन्टा 2 घन्टा बा 15 मिनिट 20 मिनिटआनो लेट थांथों इमान स्पिडाव मानो थांनानै निजेनि जिबनखौ माबाना लानो गोनां नङा होमबा ओमफ्राय बिमायाथ' एकदम बोरैबा मोनखाजोबदोनो सिद्दावखाजोबदोनो आखायाव गोरा हमथाखादों आंखौ एकदमबारे सौग्रुआंनाय लोगो लोगोनो ओमफ्राय आंहाबो गैला दिनै बायदि जादोंमोन आरोना बिराद माने थब थबानो खारगायाखै आरोना एकदमबारे बोरैबा मोनबाय थादों आरोना भिडिअ लानायखौ आङो बन्द' खालामामोनबानो नोंथांमोना नुबायमोन आरोना ओरैबायदि मोनसे गेदेर घटना जानायनिफ्राय बासिबाय आरोना दिनैहाय जै सौग्रुबायमोन माने जोंनाथ' पिलपिलासो नालाय आरो इ सारि साखाया इमान स्पिडाव फैदों माने माबा मोनसेबाबो जागौमोन आरोना जोङो दिनैनि दिनाव बारग'बाय आरोना माबा नङा माबा जाखाथारगौमोन जोङो गारियाथ' गारि बायखागौमोनानो आरो पिलपिलायाथ' आरो मा बेसे बोलो नङा होमबा स्पिडाव जुदि नांना होयो बे सारि साखाया इमान हेभि गारि ओमफ्राय पिलपिलायाथ' थांखागौमोन जेबो नङा मानसियाबो माबा मोनसे जागौमोन आरोना बोरैबा गारिखौ लाख्लेंना होनायखायसो आरोना एकदम साइडजों लाख्लेंना होनायखायसो गारिखौ जोंनिया नङाबा ओरैबायदि रायजागोन ना हासबेन्डजों मिथिनांगौबाथाय सोर थांनो होदोंमोन मोनाबिलियाव होनना आरो आंबोथ' बिदि जागोन ना मिथियाना हाउसावनो थांदो सामु लायनो होननानै जानो रायखांखाबाय दंमोन नालाय थेवबो जेबो नंला रायलायथ'ला आं इफोरखौ जेबो जायासै इसोरनि अननायाव ओमफ्राय दा संहैनोसै नोंथांमोननो देखायनोसै आङो माजों संनो नागिरदों बेखौ माला खाहैखो नोङो नै न'आवनो दंमोन आरोना लोगोफोर जोंहा मैथा बांगाला खाबाय आइया हरबाबो उपाय गैया नै न' खाथियावनो नालाय खाबाय आरोना खानानै जानो हायो ओमफ्राय नै सेथ्लायाव फांसे दङ इयो माबासो मैथा गोजासो ओमफ्राय नै बे बांगाल मैथाजोंसो जागोन आरोना गोथाव जायोनो ओमफ्राय साम'आ नै 110 थाखानि साम'आ इखिनियानो आरोना मानसियाबो साथामल'खा जायो नालाय साम'खौ दायो नैबे दुमब्रु बिलाइखौ खाना लाबोबाय आरोना आइया इयो गोब्रा नालाय खुसियाफोरखौ जेरै इजों हुयोना थिग इदिनो बे साम'आवबोथ' माबा दंना फिस्ला दंना ओमफ्राय एकदम साफा खालामनानै बरिया क्लिन खालामनानै जानोसै आरोना लोगोफोर मोजाङै जानांगौ साफाहाय जानाय लोंनाय बुस्थुफोरखौ ओमफ्राय इयाव दा बुहुद फिस्ला दङ नालाय इजों हुयै आइया साम'खौ पुरा बरिया माबा गोब्रा जालायनाय खालामनोसै आरोना संख्रि होनानै सुगोन दै गुदुंजोंबो सुगोन नामा फार्स्टआव दै गुसुजों साफा खालामग्रोनोसै बिनि उनाव दै गुदुंजों माबागोन आरोना दुमब्रु बिलाइजों सिखोन खालामबाय बाहेराव हुनानै लाबबाय आरोना लोगोफोर एकदम दुमब्रु बिलाइजों बोस्रोदनानै लाबबाय ओमफ्राय दायो बियो एकदम ग्लब ग्लब गोदौनाय दै आरोना नै थुङा फुबाय दं नुदोंना नोंथांमोना इ ग्लब ग्लब दैयाव इ साम'खौ संख्रि होनानै गलायबाय दं नै आइया जाहाथे साफा जायो आरोना लोगोफोर बिनि उनावसो संगोन बिराद साफा खालामनांगौ मोजाङै आरो होबावनानैसो आरो सारायाव एवथ्रमगोन गोरानै एवथ्रमना आरो सुनानैसो थाव मारिगोन दे फैदो साम'खौ पुरा फ्राम एवगासिनो आरोना लोगोफोर सामब्राम बानलु होनानै एवगासिनो दङ दायो नै बरियानो नैथिंजा मैथा बांगालखौबो सुनानै हाबाय आरोना बरियानो नै मैथा बांगालखौबो नोंखौ सोरबा मा होनो सिनायहरदोंनो कमेन्टआव होनहरदों जोंहानि आइ बायदिथार बिदि होननानै होनदों नोंखौ जोंहानि आइ बायदि नुथारो नोंसानि आइखौ किउटथार होनहरदों नै हरबाय लोगोफोर मैथा बांगालखौ एरदो दाना मोदोमखाबाय लोगोफोर दुन्दिया होबावबा साबसिन मोदोमबावसिगोन दायो माथो मैथाया रेबनानै गैला मैथाखौनो नुबावला नायलाय लोगोफोर मैथाया एसेल' खम जाबाय आरो मैथाया न'नि गोजाना ओमफ्राय नागिरदोंमोन आरोना जोङो लोगोफोर सगाव मैथा बांगालखौनो मोनासै ओमफ्राय न'निखौनो खालाबायथारबाय आरो मैथानि सिजन गैलाना दा मैथा गोजा फांनैसो थानायखौबो जाखानांसिगोन जोंहा नाफोरजों मालाबा ना गाबोन सबनियाफोर साइज गैयिखौ होनो होबावलाया माने आङो फट' फेसबुकाव होगोन बिदि वाट्सएपफोराव होगोन होनबाय नालाय ओमफ्राय साइज गोनांखौसो होनांगौनो साइज गैयिखौ होनाङानो
देनां नायनांगौना जोंहा बुरिबाथाय सानसे समाव आंबो बुरिगोन मामोन बायदि माया जोंनिफ्राय आरो बुरिसिनगोन होनबाथाय नायनो हागोन आरोना बे समाव ओंखायनो इन्जय खालामनांगौ रंजानांगौ फट' लानांगौ होना दोननांगौ फेसबुकफोराव होनानै दोनबा ओमफ्राय थाबाय आरोना नङाबा मबाइलफोराव थाबाय थाबाय बिदिनो मालाबा समाव दानजालाङोबो आरो मबाइलफोरखौ अबेबा समाव सोलायनांगौबो जानानै फैयो बिदिनो इउटुबफोराव बिदि भिडिअफोर बानायना दोनबा उनफोरावबो नायनो हाबाय आरोना बिराद मोजां मोनसे जायगा आरोना इउटुबाबो भिडिअफोर होना दोननो मा मावदोंमोन माबे समाव मा टाइमाव सोर फैदोंमोन आलासि नुफिनो आरोना दा जों आबैखौ इमान गोसोखाङो जोंनि आबैयाथ' गैया 2 बोसोरानो जानोसै ना होमबाबो जोङो दं बायदि मोनो आरोना आबैखौ इउटुबाव नायनानैनो मानो होनबा आंनियाव बुहुत भिडिअ दं नालाय आबैनि जायफोरा आंनि आगोलनिफ्रायनो साबस्क्राइबारखा आंखौ नायखायो फल' खालामखायो बिथांमोना मिन्थियो आरोना आबैजों बुहुत ब्लग होना दोननाय दङ आङो लाङोमोन सम बेलासिफोरबा मानासावबो बेरायनो आरो बिदिनो गोबां भिडिअ दं आरोना आबैजों एखे लगे ओंखाम जानाय मानाय दङ ओमफ्राय रायलायनायफोरखौ खोनाबाथाय दंखोमा इदि होननानै क्लाब मोनलायो आरोना बिराद अनोमोन आबैया जोंखौ ओमफ्राय दा इफोरखौनो गोसोखांबाथाय दा जोङो नुयो आरोना ओंखायनो इउटुबा मोनसे बिराद मोजां जायगा आरोना आंनि थाखाय बुहुत माने नांनाय बुस्थुफोरा सेभ जानानै थानाय बायदि जायो होनानै दोनबाथाय दा ओंखायनो डेलि ब्लग होनो नाजागोन आं नोंथांमोननो देनां बुरिबा उनफोराव नायनो थाथोंसै लोगोसेनो नोंथांमोनाबो नायनानै मोजां मोनलांबा बिदिनो आवगायलांबाय थाथोंसै ना मा होनो मा गोथाव ओंख्रि लाबोबाय थागोन औ गोथाव संनाय लाबोबाय थागोन जोङो नोंथांमोना सापर्ट खालामनोल' बावनाङा मोजां संनाय जानाय लाबोबाय थानो नाजागोन जोङो देहा रानजोबनांगोन आं नायनि माथो इसेल'थार जाबाय नङा ओरैनोबाबो खम जाखाबाय मैथा बांगालाबो इसेल'मोन ना जियानो जा जानांसिगौ दा माम्बार बरियानो जानोसै दिनै बिराद गोबावनि उनाव मैथा बांगालजों साम' ओमफ्राय नै बेयो लोगोफोर लाइ गोथां सिफ्लेनाय आरोना बिराद मोदोमो बिराद गोथाव मोनजायो आङो लाइ गोथां सिफ्लेनाय साम'जों मैथा बांगाल फ्राय दालि जुल बेखिनियानो जागासिनो आंबो जानोसै ओंखामा बारा जादों आंना गुरै जाथारदों ना नहा गोबाव संदों आङो मा दै गुदुंजोबो माबाबायना ओरैनो जानोसो बरिया जादों गबनो मिथिबाय जाबाय थानोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै दे लोगोफोर जानानै लाग्रोनोसै स' बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो